आरो लोगोसे बुङो BPF हान्जाखौ रावबो सोमावनो हाया होननानै सब समय आंजों जुजिना थागोन बियो जोंनि BPF जों BLT जों सुक्तिखारि बिनि खामानिया बिसोरा बेलाय माला जोंनि बिदा बे फाग्ला NTV खौ लाबथिंनानै गिदिंगासिनो दङ। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सेराव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों बड'लेण्डनि खोथा सावरायगोन। गिबियावनो जों बिथां हाग्रामा महिलारिया मा खोथा बुंदों बिनि सायाव माखासे खोथा मिथिना लाग्रोनि। एबसुआ आसामावल' बड'लेण्ड नांगौ होननानै धरना खालामो। आसामावल' बुङो वी वान बड'लेण्ड डिभाइड आसाम 50-50 होननानै आसामाव थानाय बर' सुबुंफोरखौ थगायगासिनो दं। नाथाय दिल्लीयाव थांनानै जोंनो बड'लेण्ड नाङा होननानैसो बुङो होननानै बिथां हाग्रामा महिलारिया बुंदों। आरो लोगोसे बुंबावदों NDBS आरो लोगोसे भारत सरकारजों सावरायनाया मोजाङैनो मोजां जानानै थांगासिनो दं होनना आरो बे सावरायनायाव सुक्ति मोनोब्ला जोंनि रायजो राजानिसिम गोबां मुलाम्फा जागोन होननानै बिथां हाग्रामा महिलारिया बुङो। एकदमबारे बड'लेण्डआ जाथारसिगोन होननानै मानसिफोरा आंनि सिगाङाव बुंहरलागासिनो दं। नाथाय बे सावरायनायाव बड'लेण्डखौ लानानै सावरायगोन ना सावराया बेखौ जों जेबो मिथिनाय जायाखै। BPF-आनो जा बा UPPL-आनो जा बा एबसुआनो जा जोंनि बे आंखाला दाफुंजायोब्ला जों जोबोर गोजोननाय मोनो। आसा खालामो बे सावरायनायाव बड'लेण्डखौ लानानै सावरायनाय जादों होननानै। दा जियानो जादोला जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन नै साननैसो सिगां खोनाबाय दं NDBS जों आरो जोंनि बे भारत सरकारजों सावरायगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। दा बे सावरायनायाव बड'लेण्डखौ लानानै सावरायदोंना सावरायाखै बेखौ जों जेबो खौरां मोननाय जायाखै। दा बेखायनो जोंनि बर' रायजो राजाफोर नोंथांमोना साननैसो नेथ' नोंथांमोना जानला मोनला दावराव दा खालाम। जोंनो नांगौ जानाय आंखाल 50 बोसोरनिफ्रायबो बांसिन सोमावसारबोबाय जोंनि बड'लेण्डनि थाखाय, नाथाय दासिमबो मोगथां महराव फैयाखै। दा बेखायनो जों गासिबो बर' रायजो राजाफोरा गासिबो खौसे जानांगोन। আপোনালোকেতো নিজে দেখি আছে না অসমত আহি ক'তবা ওদালগুৰি হওক ক'তবা বাক্সা হওক চিৰাং হওক কোকৰাঝাৰ হওক বড'লেণ্ড ৰেষ্ট ডিভাইড আসাম 50-50 কৈ আছে দেখোন, কিন্তু সেইফালে দিল্লীত যাই পেলাই বড'লেণ্ড নালাগে চুক্তি আমি কৰিম, আমি নাজানো নাকি এইবিলাক কথা। नोंथांमोना दिनै भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ बड'लेण्डनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। जोंनो नांगौ जानाय आंखाल बे आंखालखौ जों थाबैनो मोनगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। जय बर' हारिनि। A nation of peoples has the right to rebel, right to fight, including right to use force. Jai Boro Harini!